हे लोगोफोर, जों बयबो जिउआव साक्सेस जानो हास्थायो आरो जोंनि फिउचारनि लामाखौ जों सोराङाव लाबोनो नाजायो। नाथाय बांसिन सुबुङानो फेल जायो। आं दिनै नोंथांमोननो माबोरै साक्सेस जानो बेनि मोननैसो आइडिया होनि डक्टर उज्जालि पाट्टानी सारनि। खुलुमबाय लोगोफोर, आं बिनय बसुमतारी आरो नोंथाङा नायगासिनो आंनि इउटिउब चेनेल बड'लेण्ड टेक्निकेल एन्ड मटिभेशन। फै जों जागायदोनि। लोगोफोर, जों साफ्रोम सुबुंनि गोसोआ गंसे मबाइल चार्ज बायदि जेब्लाबो चार्जिं होना लाबाय थानायनि गोनांथि दं। जों जोंनि सोलेरनि मैलाखौ हुगारनो एबा साफा खालामनो थाखाय सानफ्रोमबो दुगैयो, जेरै थिग बिदिनो जोंनि गोसोनि मैलाखौ हुगारनो एबा मेलेमनि मैलाखौ साफा खालामनो थाखाय जों सानफ्रोमबो मटिभेट जानाया जोबोद गोनांथि। जों गोसोखौ मटिभेट खालामनो हाब्लासो लासै लासै ग्र' जागोन आरो लासै लासै जोंनि फिउचारनि लामाया सोरां जागोन। आरो जोंनि फिउचारनि लामाया सोरां जायोब्ला जों बिथिं थाबायलांनायाव जेबो गोनो गोथो एबा जेबो जेंना जेंसि जाया। नाथाय लोगोफोर, बांसिन सुबुङानो मिन्थिया जे जों मटिभेटखौ माबोरै जानो बेनि आं मोननैसो आइडिया होनि, जाय आइडियाखौ डक्टर उज्जाल पाट्टानी सारा होदोंमोन। नाम्बार 1, टु-डु लिस्ट बानायनाय। नोंथाङा दिनै सानसेयाव सोरांनायनिफ्राय मोनाजासिम मा मावगोन बेखौ नोंथाङा सोरांनायनि उनाव जेब्ला नोंथाङा सिखारो अब्ला नोंथाङा गांसे नटबुक लानानै दिनै सानसेनि हाबाफारिखौ लिरनानै लानांगोन। बे मोनसे खामानिखौ मावखांनायनि उनाव आं नैबे मोनसे खामानिखौ मावगोन होननानै। बिदि जानो मोननाय नङा जे आं बे खामानिखौ मावखांनायनि उनाव माबे खामानिखौ मावगोन होननानै। बिदि खालामोब्ला नोंथांनि सानसेनि हाबाफारिया जोबोद मोजाङै बारग'लांगोन आरो जेबो जेंना जेंसि जानाय नङा। आरो बे लिस्टखौ नोंथाङा जेब्ला मोनायो उन्दुनायनि सिगाङाव खनसे नायस्रानांगोन, जाहाथे नोंथाङा दिनै सानसेयाव आंहा मा गोरोन्थि जाखो एबा माबायदियै आं खामानिखौ मावखो बेखौ हमदां हायो आरो अखानायै नेक्स्टआव नोंथाङा बेनिफ्राय साबसिन खालामनो हायो। नोंथाङा बे टु-डु लिस्टखौ गांसे नटबुकनि अनगायैबो नोंथाङा गोसोआव लानानैबो मावनो हायो एबा नोंथांनि मबाइल स्क्रिनाव नोंथाङा लिरनानै स्क्रिनशट खालामनानै ला एबा भइस रेकर्डिं खालामनानै गावनि मबाइलाव नोंथाङा दोननानै ला। सेकेन्ड नाम्बार, मटिभेशनेल इन्सपाइरेसन बुक फरायनाय। नोंथाङा सानफ्रामबो जेब्ला साहा लोङो, जेब्ला नोंथाङा ओंखाम जानानै बा माबा मोनसे मावनानै जिरायो, अब्ला नोंथाङा गांसे मटिभेशनेल एबा इन्सपाइरेसन बुक लानानै फरायनांगोन। जेरै नेलसन मेन्डेला, महात्मा गान्धी एबा जेसेबां साक्सेसफुल सुबुं मानसि दङ, बिथांमोननि माखासे मटिभेशनेल बुक्सफोरखौ जोङो गोरलैयै मोननो हायो। जेरै मार्केटफ्राव जोङो गोबां खम बेसेनावनो मोननो हायो। बेफोर बुक्सखौ नोंथाङा साहा लोंनाय सम एबा जिखुनु समावनो नोंथाङा 10 मिनिट बा 15 मिनिट फरायनांगोन। थार्ड नाम्बार, नोंथाङा सानफ्रामबो मोनसे मटिभेशनेल एबा इन्सपाइरेसननि मोजां मिउजिक खोनासंनांगोन। 5 मिनिटानो जा बा 10 मिनिटानो जा। नोंथाङा जेब्ला फुङाव सिखारो, मर्निं वाक खालामो एबा सोरबाया साइकेल सालायो, सोरबाया ड्राइभ खालामो, बे समाव नोंथाङा हेडफन लानानै बा मोजां खाबु नायनानै नोंथाङा मोजां मिउजिक खोनासंनांगोन। एबा नोंथाङा हमनानै लाबाय नोंथाङा सिखारनानै मर्निं वाक एबा ड्राइभिं बा साइकेल सालायाखैब्ला जेबो मावनो मोनाखै, अब्लाबो नोंथाङा लेट्रिन एबा बाथरुमफ्राव थाङो। बे समाव नोंथाङा 5 बा 10 मिनिटनि गेजेराव लोगोसे मोजां मिउजिक खोनासंनांगोन। मिउजिकआ जोंनि सोलेरखौ थाजिम खालामो आरो जोंनि सोलेरखौ गोहो होयो। 4 नाम्बार, नोंथाङा सप्तायाव 2-3 सासे गोदान एचिभार्सखौ लोगो हमनांगोन। खमैनो सप्तायाव नोंथाङा खेबथाम लोगो हमनांगोन। बे एचिभार्सआ नोंथांनि न'खरनि सोरबा गिदिर सुबुं बा मानजाथाव सुबुं बा नोंथांनि गामिनि सोरबा मोजां दैदेनगिरि बा गियान गोनां सुबुं आरो लोगोसे नोंथांनि हालामनि सासे मोजां बोसोनगिरि सुबुं, बेफोरखौ लोगो हमनांगोन। एचिभार्सफोरा ओरैबायदि खामानि मावो जाय गंसे चार्जारजों समान। जेरै गंसे चार्जारखौ जोङो मबाइल चार्ज होनो बाहायो, बिदिनो जोंनि सोलेरखौ, जोंनि गोसो मेलेमखौ चार्ज होनो थाखाय एचिभार्सफोरनि गोनांथि दङ। बिथांमोना नोंथांनि हाल सालखौ सोङा,
बिथांमोना नोंथांखौ फिउचारनि लामाथिं दावगानायनि माखासे आइडिया होयो बा लामा होयो। लोगोफोर, बे मोनब्रै आइडियाखौ नोंथाङा जुदि मोजाङै मावलांनो हायोब्ला साननानै लाबाय नोंथांनि लाइफआ सानसेबाबो साक्सेस जागोन होननानै। नाथाय नोंथाङा बेखौ गंसे मबाइलनि चार्ज बायदि दा बाहाय। मबाइलनि चार्जखौथ' जों चार्ज जोबोब्ला चार्ज होफिनो, नाथाय बे आइडियाखौ नोंथाङा सानब्रै सानबा बा सप्तासे मावनानै जुदि दोनफिनोब्ला बे जानाय नङा। नोंथाङा बेखौ हुदा खालामनांगोन, लाइफ टाइम खालामनांगोन, अब्लासो नोंथाङा साक्सेस जागोन। जोंनि फिउचारनि लामाया जेब्ला सोरां जागोन अब्ला नोंथांनि बा जोंनि फिउचार जेनेरेसनाबो सोरां लामाथिंनो थांबाय थागोन। गोसोआव लाखि लोगोफोर, नोंथांनि फिउचारनि गथ' गथाया नोंथांनि आखायावनो, नोंथांनि फिउचारनि माखासे सिमांफोरा नोंथांनि आखायावनो, नोंथांनि बिमा बिफायाबो नोंथांनि आखायावनो, लोगोसे नोंथांनि सिमांनि रानियाबो नोंथांनि आखायावनो। बेखौ गोजोन एबा मोजाङै लाखिनो हानाया नोंथांनि बिबान। नोंथांनि आखायाव ओरैबायदि माखासे बिबान दङ जायखौ नोंथाङा सानफ्लाङाखै। बैफोर बिबानखौ जों मोजां एबा साबना-हामनायै जेबो जेंना गैयालासे मावलांनो थाखाय जोंनो सानफ्रोमबो मटिभेट जानानै जों गावखौनो सासे मोजां सुबुं बानायग्रोनानै लानो हानांगोन। सानफ्रोमबो मोनसे हाबाफारिजों जोङो सोलिलांनो हानांगोन, अब्लासो जों साक्सेस जागोन। लोगोफोर, आं गोजौआव होनाय मोनब्रै आयदाया डक्टर उज्जवल पातानी सारनिफ्राय आं होनाय जादों। आसा खालामो नोंथाङा खोनासंनानै माबा मोनसे सोलोंनो हाबाय। लोगोसे नोंथाङा बेखौ खोनासंनानैल' दाथा, नोंथाङा जेसेबां हागौ एसेबां हायोब्ला शेयार खालाम। नोंथाङा हायोब्ला बेखौ मोनसे अडिअ' बानायनानै डाउनलड खालामना अडिअ' बानायनानै नोंथाङा लोगोफोरनाव दैथायहर, जाहाथे बयबो एसेबाबो मटिभेट मोननो हायो। दिनै एसेनोसै लोगोफोर, बाय।